candidate candidate सुनि बारगो आफादगिरि करेन्द्र बसुमतारिया UPPL आव जयेन जादों दा पार्टीनि आफादगिरि हिसाबै मा बुंदों दिनै समाव आङो गिबियावनो बिथांखौ बरायो आरो बिथांखौ जों बयबो मान होयो बिथाङा गोलाव सम बर'नि राजखान्थियाव गुबुन गुबुन दोलोआव खामानि मावबोदों आरो बिसेसके बर'नि जांख्रिथायनि जारिमिनाव बिथाङा गोलाव सम बाहागो लानानै दैदेनबोनानै हारिखौ गासैबो बिथिंनिफ्राय सिबिबोदों आरो दिनैसिमबो बिथाङा हारिखौ अनो हारिनि माबा मोनसे मोजां जानायखौ अराय सम हास्थायो आरो बिनिखायनो BTR गोरोबथा जानायनि उनाव बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे BTR गोरोबथाखौ मोगथां महर होनांगौ होननानै जोंखौ मदद होनो थाखाय बिथाङा राजखान्थियाव फैदों आरो बिथांनि जि गोसोनि जि साननाय जि स्पिरिट बेखौ आङो सेलुट होयो आरो बिथांखौ जोङो आफादाव जोङो मान होगोन जोङो अनसायगोन आरो आङो बे समाव बिथांनि गोलाव जिउ आरो गाहाम देहानि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबो खुलुमबाय गेजेरावनो गिबियावनो BTR सुक्ति खालामग्रा दैदेनगिरि प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथिंनिफ्राय भारत सरकार आसाम सरकारखौ आङो कंग्रेचुलेसन हरग्रोनाय जाबाय आंनि जयेन खालामनायनि गुबै थांखियानो जाबाय BTR सुक्तिनि माखासे क्लजफोरखौ आखरे आखरे कार्यकरि एबा रूपायन बा इमप्लिमेन्टेसन खालामलांनो थाखाय आंनिबो एसे मदद नांगोन बा आं मदद होनो होननानै UPPL खौ आङो सापर्ट खालामनानै दिनै जयनिं खालामनाय जाबाय आरो आंखौ राजनैतिक मान मर्यादा होनानै प्रमद बर' बिथाङा UPPL नि हाइकमान्ड प्रेसिडेन्टआ बरायदों बेनि थाखाय आङो बिथांनो धन्यबाद हरनाय जाबाय बर'फ्रा दासिम मोनथाम सुक्ति खालामबाय सुक्ति खालामग्राफोरखौ बर' रायजो राजाफ्रा सन्मान होनानै राजनीतिक मर्यादा होनानै बिसोरखौ राजगादियाव फज'दों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जेरै BC आव सानसुमा खुंगुर बिस्मितारिखौ चिफ बानायदों बेनि उनाव हाग्रामा महिलारिखौ BLT सुक्तिनि थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 15 बोसोर बिथांनो चान्स होदों माने सुक्ति खालामग्रा मानसिफोरखौ मर्यादा होनाय जादों दा बे मथेबा BTR सुक्ति खालामग्राफोरखौ बिथांमोनाबो BPF निफ्राय गुबुन गुबुन दलनि मानसिफ्रा मदद हरनांगौ सापर्ट खालामनांगौ जोंनि बे हिस्ट्रिक रेकर्डखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो एकर्डखौ बेनि मोनसे ब्रिलियेन्ट एग्जाम्पल दंबावो नोंथांमोननि खाथियाव बुंनो सानदों आं 1985 आव आसामनि आसुनि दैदेननायाव आसाम एकर्ड जानानै थांदों 1985 15 आगस्टआव राजीव गान्धीया बै समनि नर्थ इस्टनि इसेबां ब्लाव ब्लाव जोमब्लावनाय आन्दलनखौ गोजोन थासारियाव लाबोनो थाखाय प्रफुल्ल महन्तजों आसाम एकर्ड खालामदों आरो बिनि फुल फ्लेजेड कंग्रेस गभर्नमेन्ट हितेश्वर शइकियानि दैदेननायाव हितेश्वर शइकियानि माबाखौ अखानायै डिजल्भ खालामना होदों राजीव गान्धीया बिनि एग्जाम्पला मा प्रफुल्ल महन्त आरो आसुखौ मर्यादा होनो थाखाय इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 5 बोसोर खाबु होदोंमोन लोगोसे बे समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सेन्ट्रेल सरकारखौ कंग्रेसआनो सलायदोंमोन बिदिब्ला दिनै हाग्रामा महिला बिथाङा जोंखौ मानो मदद होनो हाया बिथांखौ आं खावलायहरो नोंथाङा इलेक्सन गेलेनानै हक मानो हक अपोजिसनाव थानानैब्लाबो दिनै NDFB आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मदद होनानै मोजां माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु गेरेमसा सिमां नुनायखौ BTR सुक्तिनि गेजेरजों आं नुजानो लुगैदों बेनिखाय बयबो आं सारा आसामनि BTCनि रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौ दानि गोदान प्रजन्मआ गोदान जोलै हान्जाया सुक्ति खालामनानै लाबोनायखौ जोंनि जितु परम्परा जितु ट्रेडिशनेल माने BC आरो BTC सुक्तिखौ जेरै मदद होदों BTR सुक्ति खालामग्रा नेताफोरखौबो मदद होनानै
जोंनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' जातिखौ दानो थाखाय सिमां नुनायखौ जाफुंहोनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय। बे इलेक्सनाव UPPLआनो पावाराव फैगोन। UPPLनि जुदि सुक्ति खालामो BTR सुक्तिनि थाखाय मोनसे ढौ फैखाबाय। दा प्रमद ढौ जागासिनो दं दा जेरै मदिनि ढौ प्रमद आरो गोविन्द बिथांनि ढौआ सोलिगासिनो दङ। ओंखायनो 90% UPPLआ गभर्नमेन्ट जागोन। बेजों लोगोसे लास्टआव जोंनि उदालगुरिनि मानाव गिदिर केबिनेट मन्त्रि इभान दैमारिखौ आं खावलायनो नागिरो नोंथांखौ जोङो 2001आव एबसुआ नागिर टिकेट होनानै MLA बानायदों मन्त्रि बानायदों। नोंथाङा बे मोनसे गल्डेन चान्स दं एबसुखौ नोंथाङा मदद खालामनांगौ। नोंथांनि बे एबसुनि रिन जानानै थानायखौ दिनै एबार सुख'नांगौ। कमलि बसुमतारीखौबो जों नागिरनानै 2001निफ्राय 20 बोसोर MLA बानायबाय। बिथांनि बियानै देबनाथ बसुमतारीया मुंख्लं जादों। बे रिनखौ सुख'नो थाखाय दिनै UPPL एबसुखौ अनार होनानै बिथांमोना बे इलेक्सननि आन्दलनाव इलेक्सननि रिभलिउसनाव नोंथांमोना मदद होनांगौ होननानै आं खावलायहरो। नङाबा नोंथांमोना प्रायश्चित जानाय नङा। प्रमिला रानी बेलायाव मा बुङो? प्रमिला रानी ब्रह्मनि बेलायाव मा बुङो? प्रमिला रानी ब्रह्मआथ' जेनगासिनो दङ हान्थु खरायनो थासिगोन बेयो एबार हान्थु खरायना थागोन नेक्स्टआव।